चिरां डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय खैलामैला गामिनि गयारिनि न'खराव दिनै बाथौ फुजाजों लोगोसे लास्ट बैसागु बिदाय जाबाय दिनै दा नै रायजोफ्रा मोसागासिनो इन्टारेस्टिं बैसागु बिदायनि मोसाबाय एसे खाम दामगासिनो नै खामाबो खाम दामग्राया बाथौ फुजाजों लोगोसे दिनै लास्ट बैसागु बिदाय जाबाय दिनै जोंनि गामिनि समाज सिबियारि बिना गयारिनि न'खराव न'खर फुजायाव दा नै रायजोफ्रा बाय देमलाय सिदेमलाय मोसाथारबाय इन्टारेस्टिं मोजां मोनदोंमोन लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर गाइसफोर बरिया डेन्जार मोसाखायो नै जों गामिना बैसागुआथ' थांबाय माने 1 तारिखनिफ्राय जायो जाबोनानै दिनै फैनानै 26 तारिख बैसागनि न'खरनि फुजाजों लोगोसे मोसाबाय रंजाबाय नै बैसागु बिदाय